गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ फिन खनसे बराय जासिहरफिननाय जाबाय। लोगोसे आं दिनैहाय आलफाफोरनि बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। आलफाफ्रा दिनैहाय माब्रैहाय मा होननानै बुङो बैसागु फांसन खालामनाय केम्पआव खालामनायखौ अपेनलि बिसोरो दिनैहाय खोन्थाहरनो हादों। दिनै मिडियाफोरनि गेजेरावनो मोसानाय बैसागु बिहु मोसानाय बा माबा मोनसे मोसानाय जेब्ला एनडिएफबिआ सिजफायार लायाखैमोन बा सारेन्डार जाजोबाखैमोन डिसबेन्ड खालामाखैमोन अब्लानि समाव जिखुनु समावनो एनडिएफबि होनना मोनबानो जायफ्रा सिजफायाराव गैयैफोर एनडिएफबिफोर बिथांमोनखौ मोनबानो गावनाय जादोंमोन बा होसो होसो सैमा अमाफोर बायदि होसो होसो गावनायफोर खालामनाय जादोंमोन। नाथाय दा बावहाय जों नुबाय थानो मोनो मालाबा दमासिफ्रावहाय मालाबा बैसागु बा माबा मोनसे फोरबो गिदिर एसामिस बा बर'फोरनि गिदिर मोनसे फोरबो खुंनाय नुयोब्ला बे समाव नुनो मोनो दिनै हारसाफोरनि एसामिसफोरनि नैबे आलफाफोरनि खेथ्रआवनो आलफाफ्रा दिनै जेरैबायदि बैसागु खुंनायखौ माबा खालामदों दिनै बिसोरनि सायाव आं स्ट्रिक्ट खालामनाय बा माबा मोनसे खालामनायखौ नुनोनो मोनाखै बा जायाखैनो जानायबो नङा आनखि। जेब्ला जों बर'फ्रा जोंनि बर'नि गोदो एनडिएफबिनि डिसबेन्ड जायैनि सिगां जायफ्रा सिजफायाराव गैयामोन बिथांमोननि सायाव जेरैबायदि गाग्लोबनाय मोनसेनि उनाव मोनसे गाग्लोबबाय थानायखौ नुनो मोन्दोंमोन। बबेबा मासाव साथाम साब्रैया गोग्लैखायोमोन गावथारहोयोमोन। दिनैनि दिनाव नुहैबाय मा बावहाय जोङो दा हारसाफ्रा जों बर'नि सायाव बेसेबां आरो नैबे गभर्नमेन्टआ जोंनि सायाव बेसेबां मा अननाय दं। दानि गभर्नमेन्ट आवगोलनि गभर्नमेन्ट बेसेबां मा अननाय दंमोन जों बर' हारिनि फारसे होमबा जों बर' आरो एसामिस माइगाब जुजाय खालामनायखौ जों दा नुबाय थानो मोनो। दा दिनैहाय बेखौसो गोसोखांदों आं जोंनि एनडिएफबिनि जायफोर सोद्रोमाफोर एक्स एनडिएफबिफोरनि बिथांमोना दिनै जेलाव थानायफोर दिनैसिमबो दिनै उदां जायाखै। आलफाफोरनाथ' कयेकजना सोरबा उदाङानो जाबाय एनआइए केसबो नाङा माबो नाङा दिनै जोंफोरनिया एनआइए केस नांनानै सोरबा जोबथा साजा जानो हमदों। बैसागु दिनैहाय बिथांमोना ओंखारनोनो हाया। जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा बे दैदेनगिरि होन बैयानो होन सोना दोननायावसो बा सोरबा बै पलिटिसियान हान्जानि एगेन्स्टआव बाथ्रा बुंबानो बिसोरखौ जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा मा खालामो सोना दोननायखौसो जों नुनो मोनो। बा आवगोलनि समावबो जों आफादगिरिखौबो इनडाइरेक्टलि बुंनो थाङोब्ला सोरबा सासे नङा सोरबा सासे सोदों। दानियावबोथ' सोरबा सासे नङा सोरबा सासेनि माबा मोनसे थागोन नङाब्लाथ' आरो जों दानि दैदेनगिरिफ्राबो माबा मोनसे बुंहैयोब्ला बा जोंनि स्टेट गभर्नमेन्टखौ दानि दैदेनगिरिफ्रा जयैनो थानानै जुदि बुङोब्ला बा थाबैनो ओंखारबोनायखौ मोनगोनफोरबायदिखौ मोनदों। नाथाय दिनैसिमबो बोसोरथामानो जाबाय गैया। जों बेफोरबायदियाव जोंबो गावजों गाव अनलायनाय गैया जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा आरोखि बेफोरबायदि अनलायनाय बा माबा मोनसे खर' गंग्लायनाय जुदि थायोमोनबा बे हालादा सफैनाय नङामोन होननानै आं सानो। खिन्थु जों रासिन साननो गोनाङा जाहैदों मा दा दिनैहाय थांनाय बैसागु फालिलांबाय आलफाफ्रा म्यानमार केम्पनिनो दिनै खनसे अपारेसन जादों। अपारेसन जानायाव आलफाफोरनियाथ' मा बेसेथो मा गिदिर खहा जादों खोनानो मोन्दों। आलफाफोरनिया गोबाङा खहा जायाखै जों बर'फोरनि बा गुबुनफोरनि गोबां खहा जादों। बेफोरबायदि दिनैहाय परेश बरुवा बायदिया लाइभ टेलिकास्ट खालामहरो दिनै मिडियायाव लाइभनो बुंहरो मालाबा बेफोरबायदिखौ जों नुनो मोनो। खिन्थु दिनै बेफोरबायदिनि सायाव हमनाय एरेस्ट खालामनाय बा माबा मोनसे खालामनाय बेखौ हाया। स्टेट गभर्नमेन्टआ हाया बेखौ। आरो स्टेट गभर्नमेन्टनि खोथा फैया एसामिसफ्रा गावजों गाव दोनखुमालायो जोंनियासो दोनखुमालायनो हाया। जों गेजेराव बेबो मोनसे गिदिर प्रब्लेम होननानै आं सानो। खिन्थु बिसोरनि जायगायाव नों मालाबाबो थाबाबो खोन्थालाया बेफोरबायदि खोन्थाब्लाबो मालाय बिसोरनानो दिनै डिपार्टमेन्टआनो थाङाबो। बिसोरनि सायाव दिनैसिमबो मा अपारेसन खालामनाय मा गाग्लोबनायखौ नुनो मोन्दों बेफोरबायदि गाग्लोबनायखौ नुनोनो मोनाखै। दिनै आं मोनसे प्राग निउसाव नुदों दाखालिनिफ्राय नुदों रावबो दिनै बिनि सायाव जेबो खोथा बुंनायखौ नुवाखै। खिन्थु दिनैहाय आं नुनानै गोसोखांदों जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि मेगन सिगाङावनो
गोग्लैनानै थानाय गावथारजानाय बेफोरखौ गोसोखांदों। मैयाबो सासे जोंनि एक्स एनडिएफबि बिथाङाबो सासे रुंसारि जालांबाय। बिनि सायावबो दिनैहाय स्टेटमेन्ट मोनसेबो गैया बेफोरबायदि आरोखि। नाथाय दा जों फैयै फैयै जों मा मोनहैदों, गासैबो एनडिएफबिफ्रा जों माबा मोनसे मोनदों होननानै बुङोब्ला बे गोरोन्थि जागोन। सोरबाया 5 लाखखौ मोननानै आं 5 लाखखौ मोनबाय, सोरबा मार्टियासआ बेफोरबायदिखौ मोनबाय होननानै बुङोबा बे बिराद गिदिर गोरोन्थि जागोन। मानो होननानै बुङोब्ला जों रायजो राजानो जों बा सोरबा सासेनो नङा, जों बेक्ति हिसाबैखौ बुंनानै लाब गैया। जों रायजो राजानोनो जों जेबो गथायना होनो हायाखै होननानै आं सानो। आरो दिनैनि बे खुंथायाव थानायाबो बिथांमोनाबो बुंदोंमोन जों स्टेटनि बाथ्राखौसो रायलायगोन होननानै। खिन्थु दिनैसिमबो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोर बा जोंनि एक्स एनडिएफबिफोर बिथांमोनाबो बुंनो हाया जे जों बर' रायजो राजानो गिदिर मोनसे पेकेज होफैदों होननानै बुंना लानो हाया आरो हानायबो नङा। आं हानाय नङा होननानै आं सानो। थ' लोगोफोर, भिडिअखौ आं बेसेबांखौनो लाबोदोंमोन, बेखिनियावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।